आच्चा दिनैनि नैबे समाव मानगोनां जोंनि सा ढेकियाजुलि हालामनि समाज सिबियारि लोगोसे सोरां आलारि जोंनि बाथौ दखरानि बिथाङा आफादगिरि रनसाय नाब्ला दैमारि बिथाङा दिनै कर'ना भाइरासनि थाखाय जा जोंनि जेंना नुजादों गोरिब गुन्द्रा बिथांमोना मावनानै दांनानै रां खामायनो हायाखै माइरं दैरंनि आंखाल जादों बिथाङा दिनै सहाय खालामनो होननानै जोंनि हालामाव ओंखारबोदों दा बिथांजों फंनैसो मोगा मोगि लानो नागिरदों आच्चा मानगोनां रनसाय नाब्ला दैमारि नोंथां दिनैनि नैबे समाव जा नोंथाङा सहाय सहयोग होनो आवगायबोदों नोंथांखौ साबायखर बावबाय नोंथाङा बेनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय खावलायनाय जाबाय आङो दिनैनि बे मा होनो कर'ना भाइरासनि थाखाय रायजो राजाया जेरावबो ओंखारनो हायैलाय आङो अननानै बिथांमोननि दुखु खैफोदखौ नुनानै अननानै आङो बिसोरनो माने माइरं 5 केजि माइरं साबुन होनायनि जों आइटेम लादों बेखायनो होगासिनोबो दं आरो लोगोसे आंजों मदद होफादों आंनिनो आंगो जोंहा गोदोनि सिगांनि आफादगिरि बे बाथौ महासभानिनो ढेकियाजुलि आनसलिकनि बिथाङा आंखौ हेफाजाब होदों संख्रि आधा केजि बेनिफ्राय साबोन थरसे बेखौ दिनै रायजोफोरनो राननानै होबाय जाहाथे रायजोफ्रा दुखु मोनालासे बे जोंनि होनाय बान्थाखौ गोसो गोथारै नाजावगोन होननानै आङो बेखिनियावनो गोजोननाय थाबाय साबायखर थाबाय नोंथांनिसिम बिथाङा जाहैबाय जोंनि सा ढेकियाजुलि हालामनि समाज सिबियारि मानगोनां माखन बसुमतारी बिथाङाबो दिनैनि नैबे कर'ना भाइरासनि थाखाय रायजो राजाखौ जा मदद खालामनाय बे हाबाफारियाव बिथाङाबो बाहागो लादों आरो बिथाङाबो अनसुंथाइ बावदों दा बिथांखौबो जोङो फंनैसो बिथांनिफ्राय बिबुंथि मोननो हास्थायदों दा बे समाव मानगोनां माखन बसुमतारी नोंथांखौ फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय खावलायनाय जाबाय दिनै नैबे लावदांगि बिनेश्वर ब्रह्म गेजेर आरो गोजौ फरायसालियाव दिनै जोंनि सा ढेकियाजुलि दखरा बाथौ दखरा सोरां आलारि दखरानि जानानै जों दिनै बे जोंनि बाथौ दखरानि आन्दाराव 19था गामि दं बे 19था गामिनि गासै रायजो राजाफ्रा दिनै माखासे गोरिब गुन्द्रा दं बे गोरिब गुन्द्राफोरनो जोङो दिनै जोंनि बेक्तिगत रांजों एबा बेक्तिगत धोनजों हानायमानि आङो एसे अनसुंथाइ होदों जेरै साबोन थरसे होदों आरो संख्रि थफ्ला मोनसे होदों दा बेखौनो जों दिनै बे कर'ना भाइरासाव जाहाथे जोंनि आंगोनि बर' हारि सुबुंफ्रा दिनै हाजिरा मुजिरा मावनानै मोनाखै सुबिदा दिनै मोनाखै बेखायनो जाहाथे बिथांमोनाबो जाहाथे थांना थाथों होननानै दिनै जोङो दिनै रनसाय नाब्ला आरो आङो दिनै बिथांमोननो माइरं संख्रि साबोन होनाय जादों दा बेखौनो आं दिनैनि बे सुंद' समाव बेखिनिखौनो बुंनानै बिबुंथिखौ दोनथ'नाय जायो मिथिनानै मोन्दों नोंथांमोना जोंनि सा ढेकियाजुलि हालामनि गासै 17 गं गामिनिफ्राय गामि गंसेयाव साबायै 85 न'खरनो नोंथांमोना अनसुंथाइ बावदों बेयो खोब मोजां बेबायदिनो जुदि नोंथांमोन बायदि आरो जोंनि हालामाव थानाय माखासे समाज सिबियारि बिथांमोना जुदि जोंनि रायजो राजाखौ गावनि आंगो मानसिफोरखौ जुदि सहाय खालामनो आवगायबोयो बिथांमोनखौ नोंथाङा मा होननानै बुंनो सानो जुदि जोंबायदि बेफोरबायदि अनसुंथाइ होनो आवगायबोयोब्ला बिथांमोनखौ आङो गोसो गोथारै बिथांमोनखौ होथों होननानै खावलायनाय थागोन आंहा बेयाव जेबो आपत्ति गैया जुदि गोरिब गुन्द्राफोरनो होनो हायो बे समाव बे महयथ' समाव जोबोद मोजांनि खोथा आंबो बेखौ खावलायनो सानो आरो साबायखर थाबाय दिनै बिथांमोनखौ नै अनसुंथाइ होदों जोंनि हालामनि मानव गेदेर रनसाय नाब्ला दैमारि आरो माखन बसुमतारी बिथांमोना दा बिथांनि मोननिफ्राय आं फंनैसो बिबुंथि लानो सानदों आच्चा आयं दिनै नैबे अनसुंथाइ जा माइरं एसे होनाय जाबाय संख्रि साबोन होनाय जाबाय बेखौ मोननानै नोंथाङा गोजोननाय मोन्दोंना नोंथाङा मा गामिनि
सबाइस्रि गामिनि आबैया मा गामिनि सबाइस्रि गामिनि अ दिनै मा राननानै होदों नोंथांमोननो आदसा गोजोननाय मोनदोंना दे साबायखर थाबाय जा अनसुंथाइ राननाय बे हाबाफारियाव नोंथाङाबो मोनदों आदसा दिनै बेखौ सोर होदों रनसाय नाब्ला दैमारि आरो ओमफ्राय माखन आदसा बिथांमोना मा होखो माइरं संख्रि साबोन नोंथाङा माबायदि मोनदों अनसुंथाइखौ मोननानै गोजोननाय मोनदों आदसा साबायखर थाबाय